Sama kau. Tahu jom aku ni kau. Sana ya kau ne. Ikut. Tahu kau sana ya. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आबैखौ मानो हंख्र' हसि बुदो दखनायाव हमना बोदो मा जानांगौ लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो होमबानो गासैबो खोथाखौ आं फारि फारि खोथालांजोबगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय जोंनि बर' गामिनि गोलैसोनाय बर' हारि गामिनि आबैनि मोनसे भाइरेल भिडिअ मा जाबाय लोगोफोर जोंनि गोदोनि आबै आबौमोना मा रोङा लेखा फरा रोङा साननोबो खम साननाया खम रोङाने एख'आनो रोङा मा जादों मा जायाखै बेखौ हमनो हाया बुहुमा मा जादों बेखौ बुजि मोना लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय जोंनि आबै आबैमोना मा जायो जों माबा खोथाबाथाय बुजि मोना बेलेगसो होनो इसोर माबा होनबा माबा होनो बे भिडिअनि आबैनि बैसोआ खमसे खम 60 बोसोरसो जागोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बे भिडिअआ जोंनि बर' गामिनि मोनसे भाइरेल भिडिअ मा जाबाय लोगोफोर जोंनियाव बे भिडिअआ कभिड-19 मोनसे होननाय बेमार फैदोंमोन बे बेमार फैनायाव सरकारा मोनसे आयेन खालामदो बयबो मा लानांगौ भेक्सिन लानांगौ भेक्सिन लानांगौ बयबो साफ्रोमबो मानसिया नाथाय डिलिभारि जाया दं बेफोर लानो मोना जायफोरा डिलिभारि नङा सेंग्रा सिख्ला बेफोर लानो मोना मा जाबाय लोगोफोर सरकारा मोनसे रुल खालामबाय बयबो भेक्सिन लानांगौ साफ्रोमबो मानसिया बेयाव मा जाबाय सरकारा मा खालामबाय गामि गामि आसा आरो नार्सफोरखौ हगार हरबाय गामियाव मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा हरबाय बयबो होजाबाय नाथाय गोरों गोरायाथ' होजागोन नाथाय बुरिफोरा होजाया मा जाबाय थांबाय इसोरनावबो थांबाय आबै लाहानाव थांबाय नाथाय आबैया बिजि होजानो बादो मा होनदों आबैया बुथारना फैदो आंखौ पापिफोर बुथारजानो गिदो आबैया बेनिखायनो मा खालामदो नार्सफोरा हमख्र' हमसि दखनायाव बोदो बुदो बिहामजा बुदो मानो होनबाथाय जोंबो लाबाय नोंबो लानांगौ बिजिखौ कभिड-19नि बिजिखौ लोगोफोर बयबो लानांगौ मानो होनबाथाय बे मोनसे बेराम फैदो सरकारनि रुल फैसाथ' नांखायानो फ्रियावनो होनाय बयबो लानांगौ नाथाय आबैया लायासै बिजिखौ नाराथा खालामबाबो लानाय जायासै लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर